सोमावसारनायनि प्रेसारजोंसो बिनि नारसिननायजों आरो बिनि दाबिनायजोंसो बिनि आवाजजोंसो भारत सरकारा बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बाध्य जागोन। दा बेनिखायनो मोनसेल' लामा जों जेलानो सोमावसारो भारत सरकारा जोंखौ रायलायनो लिंहरो, जों जेलानो राजा लामायाव ओंखारो, जों जेला रेल लामायाव ओंखारो, जों जेला दिल्लीयाव धरना होयो, बेबायदिनो भारत सरकारा जोंखौ रायलायनो लिंहरो, सावरायनो लिंहरो आरो बे सावरायनायाबो थांनाय समाव जालांबाय। आरो दिनै बे जेंनानि जुक्ति जुक्तता होनानै, बे जेंनानि लजिकेल आर्गुमेन्ट्सफोरखौ होनानै बे जेंनाखौ बोरैहाय टेबोलाव लाबोनानै भारत सरकारजों जोङो सुस्रांनो हायो, बेनि थाखाय खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। जाय बाथ्राखौ आफादगिरिनि बे लाइजामनि मेसेजनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय। रायजो राजा नोंथांमोन, आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों माखासे बाथ्राखौ जों क्लियारै बुंनांगोन। रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय बड'लेण्ड सोमावसारनाया जि थासारियाव सफैबाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि जि आन्थोरजयी सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि गेजेराव दिनै बर' हारिनि गेजेराव खौसेथिनि कुइसन फैदों। रायजो राजा नोंथांमोन, बयबो लुबैयो इउनिटि, आरो बेखौनो बुंदों बड'फाया खौसेथिया सोमावसारनायजोंसो फैयो, संग्रामजोंसो फैयो, इउनिटि थ्रु स्ट्रागल। आरो बे खौसेथिखौ लुबैनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोलाव समनिफ्राय नाजायै सोमावसारारि आफादनि गेजेराव एनडिएफबि प्रग्रेसिभ, एनडिएफबि रन्जन दैमारि, दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि आरो बे इउपिपिएल राजखान्थि हान्जा, जाय राजखान्थि हान्जाया सोमावसारनायनि थाखायनो जोनोम जादों, सोमावसारनायनि खामानि मावनो राजखान्थि भाबै बे सोमावसारनायनि मोनसे धाराजोंनो जोनोम जानाय राजखान्थि हान्जा, जोङो ज'